So दिनैनि भिडिअआ जोंनि ह्यूमन बडीनि माखासे बेसिक पॉइंटनि सायाव स आंनि प्रिभियास भिडिअआव आं माखासेखौ होखांखाबायमोन आरो दायो आं माखासे जा होजोबनो हायाखैमोन बेखौ होदों स आसा खालामो नोंथांमोना मोजाङै नायलांजोबगोन होननानै So first आवनो जोंनि बडीनि टेम्पारेचारा 92 to 98.6 डिग्रीया जोंना नॉर्मल माने बेयो टेम्पारेचारखौ जोङो जेब्ला लोमजायो मायो अब्लाथाय जोंनाव चेक खालामोना स बेयो 92 to 98.6 मोनबाथाय बेयो नॉर्मल माने लोमजायाखै आरो 99.0 डिग्री बाथाय इयो एसे लोमजानाय फोरमायो आरो 100 to 102 डिग्री जादोंबाथाय बेयो माने जोबोद लोमजानायखौ खिन्थायो गोदोथ जोंनाव थार्मोमीटरजों चेक खालामोमोन नालाय एसे टाइम नांगौमोन आजिखालिथ बहुत सिम्पल दसेनो मोनो आरो नेक्स्टआव दङ जोंनि पाल्स रेट माने जोंनि जा बिखानि जा धुप होनोना बेनि जा भेलुआनो जाहैबाय 72 आ बियो मोजां आरो 60 to 80 आबो बेबो मोजाङानो आरो 90 to 120 बाथाय बियो बाराद्राय जोंनि हार्ट बीटा बाराद्राय जानाय बेखौ फोरमायो बेखौ पाल्स रेटखौ स्टेथोस्कोप जोंनो जोङो चेक खालामनो हायो आरो माखासे मनिटर दंबावो आरो नेक्स्टआव जादों जोंनि ऑक्सीजन लेवल स ऑक्सीजन लेवला जोंना 94 बाथाय बियो नॉर्मलखौ खिन्थियो आरो 95 to 100 बाथाय बियो मोजां माने बेबो नॉर्मलानो आरो 90 to 93 बाथाय बियो एसे खम जानाय आरो 80 to 89 बाथाय बियो बहुत खम जानाय बेखौ फोरमायो So next आव दङ जोंनि ब्लाड प्रेशर so ब्लाड प्रेशरा जोंना नॉर्मली 120/80 mmHg so बेयो नॉर्मल आरो 130 to 85 आबो बेयो नॉर्मलानो जुदि 140 to 90 mmHg मोनदोंबाथाय बियो हाई माने एसे बारा आरो 150 to 95 बाथाय बियो जोबोद हाइआव गोग्लैयो so बेयो हाई जोबोद हाई होननानै खिन्थिनाय जायो आरो नेक्स्टआव SRCT बा CT स्केन so बेयावहाय 0 to 8 बाथाय बियो जोंनाव माइल्ड इन्फेक्शन माने एसे जोंनि लांसआव एसे इन्फेक्शन जानाय बेखौ फोरमायो आरो 9 to 18 बाथाय बियो एसे बारा आरो 19 to 25 बाथाय बियो जोबोद बारा इन्फेक्शन जानायखौ फोरमायो So जोंनावहाय बडी टेम्पारेचारा 92 to 98.6 डिग्री थानांगौ आरो ऑक्सीजन लेवला जोंनाव 94 थानांगौ आरो ब्लड प्रेशरा 120/80 जानांगौ अब्लाथाय नॉर्मल आरो पल्स रेटआ 72 जानांगौ बेखिनिया जोंनि थाखाय नॉर्मल भेलु so जोंनावहाय बेफोरबायदि जुदि जोङो भेलुनि मोनदोंबाथाय हाई खम बेफोरखौ जोङो मिथिनानै लानांगौ स मिथिनानै थानाया मोजां जायो स नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो एसेबाबो भेलुएबल मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो स गोजोन्थों बाय